Subha Dasama 32 Ringkhang Bromo dan bitangannya जाहैबाय बे जोलुर 11 बादायलायनाया स्टार क्लाब बङाइगावनि बिटिआर आरो केप्टेनाव दङ गपाल राभा जोलुर बादायलायनायजों कचाव दङ समान सान्तानु गोजाम मोनसे बसुमतारी जोलुर बादायलायनाय पिसिअ नैजिबाथि जोलुर बादायलायनायाव आं बाहागो लानानै मोननानै गोजोननाय मोनदों। बाथ्राया बेनो जोंनि सरकारा बिथांमोनानो जाहैबाय बर' बिथांनि 11 स्टार क्लाब दैदेननायाव बङाइगावनि जोंनि बिटिआर ओनसोलाव माबोरै खौसेथि आरो सान्थिखौ जोङो दानो हागोन, खौसेथि आरो सान्थिखौ जोङो दानोब्ला जोंनि गेजेराव गोमालांनाय जोंनि जे जोलुर बादायलायनाय बा खेला धुला बेफोरखौ जोङो बोखांफिननांगोन। सोलोंथाइ बिथिंखौ जौगाहोनायजों लोगोसे खेला धुलाखौबो जोङो जौगाहोनांगोन। बे बिथिंजोंनो जोंनि सरकारा खोब गुरुत्तयै जों खामानि मावबोगासिनो दङ। जोलुरनि गेजेरजों हारिखौ गोजौ फारसे सिनायथि होनो हागोन ना सानो? मोनसे खोन्थाया सैथो, बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ गेरेमसा हारि दानायनि सानस्रिखौ जोंनो सोरजिनानै गालांबाय। गेरेमसा हारि दानो होनोब्ला जोंनाव गोबां मा नांगोन, केरेक्टार्सखौ नांगोन। केरेक्टार्स होननाय लोगो लोगोनो सोलोंथाइ बिथिङाव जोङो एखे आखा फाखा जानांगोन, जायखौ जोङो इंलिसाव सफिस्टिकेटेड होननानै बुङो। सफिस्टिकेटेड गावनो जुदि जाग्रोआब्ला समाजखौ दैदेननाया गोरलै नङा। नंखायनो जोंनि बे जेनेरेसनखौ जोङो सफिस्टिकेटेड मोनसे मुगानि जोंबो जौगानो हानाय गेरेमसा हारि दानायनि मोनसे सानस्रिजों बा केरेक्टारिस्टिकजों जों आवगालांनायनि थांखि। नंखायनो जोंहा फोथायनाय दङ, गुबुन गुबुन हादोरा जेरै चाइना आमेरिका बायदिया जुदि स्पर्ट्सनि गेजेरजोंनो गावसोरखौ इस्टाब्लिस खालामनो हादोंबा, बर'फ्रा एसेबां गिदिर दावहारु हारि जानानै जोलुर बा बादायलायनाय बा गेलेनाय बानायावहाय जोंनि हारिया बिदि चेलेन्जजों खामानि मावनो हाया, बेखौ आं फोथाया। मानोना जोङो चेलेन्जिं मोनसे हारिखा, जों दावगानो हागोन। गाव गावनि देहाखौ गोग्गो आरो गोख्रों खालामनो गोसो गुदुं लाइमोन एबा सुबुंफोरनि थाखाय मोजां खौरां। क'क्राझार सोहोरनि खोदोमथलायाव लानानै फैदों फिट सिटी मुंनि मोनसे जिम सेन्टार। सोरांस्रि नार्जारिनि गोदानै बेखेवजानाय फिट सिटी मुंनि जिम सेन्टाराव फैनानै नोंथाङा नोंथांनि देहाखौ गोग्गो आरो गोख्रों खालामना लादो। अब्ला मानोथो गोबाव खालामखो? नोंथाङा थाबैनो फिट सिटीआव एडमिसन लाहैदो। आबुंसिनै मिन्थिनो थाखाय 7896710934 नङाब्ला 9706677961 मबाइल नम्बराव कल खालामनो हागोन।